भारत उदां जाखांनायनि उनाव गिबिसिन प्राइम मिनिस्टार जानाया सोरमोन? बेनि एन्सारा जागोन जवाहरलाल नेहरू। भारतनि माहारियारि मेथाइनि समया बेसे गोलाव? बेनि फिननाया जागोन 52 सेकेन्ड। भारतआ माब्ला उदां जायामोन? बेनि फिननाया जागोन इं 1947। भारत उदां जानाय समाव सोर ब्रिटिश राजाया भारतखौ सासन खालामना दंमोन? फिननाया जागोन बेना किं जर्ज VI। माहारियारि फिरफिलानि गोलाव आरो गुवारनि रुजुथाया मा? बेनि फिननाया जागोन 2:3। भारतनि माहारियारि फिरफिलाखौ सोर महर होआमोन? बेनिनो फिननाया जागोन पिंगालि वेंकैया। जय हिन्द स्ल'गानखौ सोर मख'जेना? बेनि फिननाया जागोन नेताजी सुभाष चन्द्र बस। भारत उदां जानाय समाव भारतनि भाइसरय राजथान्दैया सोरमोन? एन्सारा जागोन लर्ड लुइस माउन्टबेटेन। भारतनि माहारियारि फिरफिलायाव मोनबेसे चक्र थायो? बेनि फिननाया जागोन 24 अशक चक्र थायो। अशक चक्रखौ सोर महर होआ? बेनि फिननाया जागोन लाला हान्सराज। भारतनि माहारियारि आरज मेथाइ जन गण मनखौ सोर रनसायामोन? बेनि फिननाया जागोन रबीन्द्रनाथ ठाकुर। भारत संबिधान बबे अक्ट'खालि नाजावना लायामोन? फिननाया जागोन बेना 22 नभेम्बर 1949। भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला लाइक आरो शेयार खालामनो दाबाव। गोजोन्थों।